माबा आंखौ गोरना बस'गोनो गोरना दानस'गोनो इदि माबा माबि बाथ्रा बुंदों ओमफ्राय बेफोरबायदि मानसिया माबायदि बाथ्रा बुंदों आंथ' इनि बुंनाय मेसेज खालामनाय मा खालामनाय गथाय आं स्क्रिनशट खालामना दोनखाजोब्बाय आङो आंनि लोगोफोरनो गासिबो आङो फेसबुकआव ससियेल मिडियायावहाय जियारानि ब्रह्म नामा जियारानि बर' बे जियारानि बर'नि मोनसे भिडिअ नुदोंमोन आङो बे सिस्टारा गाबनानै मोनसे भिडिअ होदों माने बैसागुनि समाव माने बिसोरखौ सोरबा एटाक खालामदों जोंनि बर' मानसियानो आरो बिथाङा बुंदों दिनैनिफ्राय आं भिडिअ थिडिअ बानायला आङो आंनि सायाव बुहुत मानसिफ्रा हिंसा जादों माने आरो बिनि लोगोआव जोबोर गाज्रि बुदों बे गोदोनाखौ बुनाया बिराद गाज्रि जादों माने बिराद मोनसे अयथासार जादों आरोना मानोना मानो बिदि जानो मोनखो आं बेखौनो दिनै नोंथांमोनजों एसे डिसकासन रायलायगोन आरो फार्स्ट भिडिअ आरो दिनै मोनसे भिडिअ होनाय मैया मोनसे भिडिअ होनाय बेनि सायावबो सभा होगोन बेनि उनाव आं नोंथांमोनजों रायलायगोन फैदो अब्ला नोंथांमोननो आङो भिडिअखौ जागायनायनि सिगां जियारानि बर'नि मोनसे आं भिडिअ क्लिप होग्रोनोसै बेनि उनाव आं डिसकासन खालामगोन जोंखौसो गाज्रि गाज्रिलायनो बाथ्रा बुंगासिनो बायदिसिना इदिबोसो बुङो आङो मटब लोङिखौ बन्द' खालामनाय जासिगोन आं जेबो खालामला बाइक साइड फाहामजोबनोसै बुंनाय माबायदि बुना हरदों लोंनानै गावसोरा नाय बिसोरो हिनजाव मानसिखौ बेबायदि बोरै बुनो हागौ नाय जोङो स्टेसनाव दंगासिनोमोन जों जेनिमोनाव फैनोसो नांगारदोंमोन माबायदि बुदों नाय बिसोर लोगो नांनानै बे बुंदों इयो गाज्रि बाथ्रा बुंदों आंनि लोगोआबो एसे एनै गाज्रि बाथ्रा बुंदों ओमफ्राय इखौ बुदों खिन्थु हिनजाव मानसिनि सिगाङाव हिनजाव मानसिखौ बेबायदि बोलो दं होननानै बेफोरबायदि बुनाया माबा मोजां नामा नाय माबायदि बुदों आंनि लोगोखौ नाय बोलो दं होननानै गावसिनि बोलोखौ हगारसार माबायदि खालामदों नाय खुगा दं होननानै जानाय आरो बुलायलायनाय जानायनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरोना मैया माने जोङो सानावहाय सानसे माने गामि सेंग्रा सिख्लाफोरजों मोसाबाय आङो फुंनिफ्रायनो ओमफ्राय फुंनिफ्राय मोसानानै ओमफ्राय आंनि लोगोआ माने जेनिया इसा निसामारियाव नालाय ओमफ्राय जोङो बिसानावहाय माने ओरैनो मोसानो सानावहाय लेंहरबाय थादों सानाव फैनो मोनासै आं सेंग्रा सिख्लाफोरजों ओंखारना टाइम मोनासै आंहा ओमफ्राय आंनि लोगोजों आंजों होनबायथ' 9टानि ट्रेनजों इसानाव थांसै ओमफ्राय इनिफ्राय गाबोन डाइरेक्ट नोंसानाव फैफिनसै इयाव थांसै होननानै गामियावहाय होननानै बिदि होननानै जों 9टानि ट्रेनजों फैनो होननानै टिकेट दानलायलायबाय ओमफ्राय टिकेट दाननानै लाबाय ओमफ्राय माबा आरोना दिखियाजुलि माने बाथासिफोर खाथिनखा नालाय आं उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय आंनि लोगोआबो उन्दैनिफ्रायनो बाथासिफोर खाथिनखा ओमफ्राय जोङो माने बे बाथासिनिनो माने गामिनि मानसिफोर दंमोन नालाय बेवहाय जों रायलायदों आरोना ओमफ्राय रायलायबाय थानायाव बे मानसिया फैनानै गाज्रि बाथ्रा बुंनायावहाय ओमफ्राय बिदिनो माने आंनि लोगोजों ओरै गंनानै रायलायबाय थानाय बिदिनो नांलायनायावहाय ओमफ्राय ओरै नारनायावहाय बिदि नांलाय खमलाय बुलायलायनाय जादों आरोना ओमफ्राय बुलायलायनाय जादों ओमफ्राय आंखौहाय जों बुलायलायनाय जाबाय बियो मानसिया गावहाबो दानि फन खालामना देनानै आं लोंनानै बायदिसिना बुंफ्लांबाय आंखौ निमाहा होदो मादो बिदि होनना बुंबाय ओमफ्राय आङो जेबो सानासै दे मैया लोंनानै जानानै जाफ्लांबाय दे जेबो नंला बिदि होननानै लोंनानै जानानै जाबाय ओमफ्राय नांलाय खमलायबो जाना थांबाय जेबो नंला होननानै जों मिला मिसा खालामलायबाय ओमफ्राय आगेरा बागेरा बै साइड पाइट मानसिफोरासो माने बिसोरो अलरेडि आंखौ इदि साननानै थाखायो खोमा इदि माने पार्सनेलि इदि एटेक खालामनो नागिरखायो खोमा माबा आंखौ गोरना बस'गोनो गोरना दानस'गोनो इदि माबा माबि बाथ्रा बुंदों ओमफ्राय बेफोरबायदि मानसिया माबायदि बाथ्रा बुंदों आंथ' सोरगोफोर नोंथांमोना नुबाय जियारानि बर'नि बाथ्राखौ थारमाने आं बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि बर'फोरनि गेजेराव दासिमबो लोंनाय जानायनि गेजेरजोंहाय हिंसा हिंसि जालायनानै खोथा बाथ्रा हेबलायनाया दिनैसिमबो जोबना थाङाखै जोंनि गेजेराव गावजों गाव माने थुलुंगा होलायनाया बहुत खम मोजाङाव थुलुंगा होनाय गैया खिन्थु गाज्रियाव थुलुंगा होनायबा जोंनि गेजेराव बहुत दङ दा जानो हागौ जियारानि ब्रह्मनि बेलायाव बर'नि बेलायावल' बेबायदि घटनाया थिखिदों आरो बिनानावखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों बिथांमोनाथ' जा घटना जाखाबाय बिथांमोना पुलिस केसबो होलायखायाखिसै मोजांनि बाथ्रा बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन बिथांमोननि जेरैबायदि जाथाय जादोंबा बिथांमोना माननो लादों आरो बिथांमोना जायगानि मानसिनो गुबुन गोजाननि नङा दा आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों बिनानावा बुंदोंमोन जे भिडिअ बानायला इउटुब माबा खालामनाय नंला गारसिगोन आरो बाइक थाइखौबो बे मोनसे खोथा बिथाङा बुंदोंमोन दा आंनिफ्राय बेखौ रिकुवेस्ट खालामनो नागिरदों मानसिनाव जेंना जेथोआ बयनावबो फैयो आरो जाय मानसिया बे जेंना जेथो फैनायखौ गिनानै थायो बेयो जिउआव मालाबाबो साक्सेस जाया जुदि नोंहा मोनफ्रोमबो जेंनाजों जोङो जेब्लायबो फेस जानो नाजानांगौ मानोना मानसिनि जिउआव जेंनाया फैखायोखा मानोना बे जेंनानिफ्राय फेस जायोब्ला जों बेनिफ्राय एक्सपिरियेन्स मोनो
जों माखासे नलेज मोनो स' बेनिखायनो जों जेंना फैयोबा जिउआव जों गिनानै खारनो नाङा नोंनि जिउआव जुदि माबा मोनसे जाथाय फैबाय खैफोद फैबाय गिनानै नों बेखौ गिनानै दाखार नों बेजों फेस जानो नाजा अब्ला नों बिनिफ्राय मोनसे नङा मोनसे एक्सपिरियेन्स मोनगोन हयथ' नों जेनगोन अब्लाबो नों एक्सपिरियेन्स मोनगोन नों देरहागोन बेयावबो नों एक्सपिरियेन्स मोनगोन दा बेनिखाय आं खावलायगोन दिनै नोंगौ बिनानावा दुखुजों बे बाथ्राखौ बुंदों मानोना बांद्राय सैज' हायि मानसिफ्रा जुदि हिंसा खालामोबा दुखु मोनो दा आं बेखौनो बुंनायदों दुलाराय प्रिथिबियाव मानसिखौ हिंसा सोरखौबा रावबो दिनै मुलुगनि मानसिया रावबो हिंसा खालामा होननाय बेबायदि मानसि बुहुमाव नागिरनानै मोननाय नङा जाय मानसिया नोंखौ हिंसा खालामदों बै मानसियाबो बहुत मानसि हिंसा खालामजाखायो आरो मानसिखौ नों मालाबा बहाबा देरनो नागिरदों नों बहाबा जौगानो नागिरदों बे समावनो मानसिफ्रा हिंसा खालामनानै गाख्लायनो नागिरनायबो बे मोनसे मानसिनाव माने नियम दङ एबा सोरबा अयभास दङ बा सोरबा आखलानो बिदिनो नाथाय बिदि गाव माबायदि खस्थ' खालामनानै बै गथ'आदि माबायदि खस्थ' खालामनानै डेभेलप जानो नाजादों गावनि गोसोजों बेसेबां नाजानानै बेसेबां खस्थ'नि गेजेरजों मा प्लेन पलिसि लानानै माने सोरजिदों सम्पतिफोरखौ बेखौ बुजिया मानसिफ्रा आखाइ खुरिया मानसिफोर खर' गैयै मानसिफोर ब्रेन गैयै मानसिफ्रासो बेबायदि खामानिखौ मावो नोंखौल' नङा आं सारा मानसिफोरखौनो बुंदों आरो जायफोरनाखि गुबुननि सायाव हिंसा खालामो बावहाय लेखा गोरों लेखा रोङैनि बाथ्रा फैया लेखा गोरों होननानै जों गासिबो लेखा गोरोंखौनो जों सनमान होनो होजाया गासिबो इडुकेटेडबानो खर' दङ बे नङा मानोना सोरनावबा जास्ट ओरैनो फरायल' नाथाय सोरबाया मोजां रोखोमै बुजिनो नाजायो बुहुद फाराग दङ दिनै सिस्टारा बुंदों बेखौनो सोरबा कमेन्ट हरदों सोरबा माबा मोनसे बुंहरदों जेराव मोनो बेयावनो दानस'गोन जियारानि बर'खौ जेराव मोनो बेयावनो दानस'नो बेफोरबायदि खोथा बुंदों ओंखायनो बे दिनै मोनसे भिडिअ बानायदों कि मैया मोनसे भिडिअ बानायदों जे जुदि आं माबा मोनसे जायोबा दाया बिनिनो जागोन होननानै बिथाङा भिडिअ आपल'ड खालामदों मोनसे दा दानस' जानो नागिरलायनाय जेन'बा जियारानि बर'आ सोरनि मा खहा खालामदों ना बियो समाजनि मोनसे बारग्रा खामानि मावदों ना मा खालामदों जोंथ' मिथिला दे जों गोजाननि बाथ्रा दा बेनिखायनो आं बुंगोन दानस'नो नागिरग्रा आरो दानस' जानो नागिरग्रा सानैखौबो आं बुंगोन जे नोंथांमोननि गेजेराव सोरनिबा सासेनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानानै दङ आरो आं बुंगोन नोंथांमोनाबो खोनासं जायफोर बे भिडिअखौ नायदों गुबुनखौ आं आगोलबो बिराद भिडिअ बानायबाय हिंसा दा खालाम नोंहा जुदि गुबुनखौ हिंसा खालामनानै नोङो नोंनि माने जिउखौ हान्थिनो नागिरदोंबा नोंनि जिउआ खहा दङ नों जेरावबो साक्सेस जाया गुबुनखौ हिंसा खालामनाय माने मा नोंनि न'खराव नों खैफोद बोना लाबोनाय नोंनि न'खराव नों गाज्रिखौ गह्र बोना लाबोनाय नों जेबो जै जाया हाजार माव हाजार दां हाजार रां रुफा खामाय आरजि नोंनि जिउआव साक्सेस जाया सोरबा नोंनि गोसो गोरबो सानस्रिफ्रा मोजां नङा सोरबा नोंनि गोसो गोरबो सानस्रिफ्रा गुबुननि थाखाय माने सहायजाथाव नङा अब्ला बेफोरबायदि आखुथायफोरनो नागाराब्ला नों हाजार गुबुनखौ हिंसा खालामनानै धोन सम्पति आरजिना जानो हाया ओंखायनो आं बुंगोन जाथाया जाया नङा जाबाय जों मिथिला मा जादों खिन्थु मानसिखौ बेबायदि बुजायनो नाङामोन आरो लोंनाय जानानै नांलायनाय मानसिफोरखौ आङो ओरैबायदि माबा सानखायो आरो खर' गैयै आरो जुदि नोंहा जुदि लोंनानै जुदि बुलायग्रा माबाग्रा मानसिफोरखौ आं बिराद बोरैबा मोनो बिथांमोना मा खर'फ्रा बाहा दं बिसिना लोंनो हायाबा मानो लोङो जेन'बा बैसागु फोरबो मोनसे समाव रंजानाय समाव मानो बेफोरबायदि बुलायनांगौ आं सिगाङाव बुंदोंमोन लाब गैया दिनै आरो नै जाथाया फ्राय जामारबायसो दा दुखुनो मोनदों आं जाथायखौ नुनाय लोगो ओंखायनो आं खावलायगोन जियारानि बर' सिस्टारखौबो इउटुबबो नागारनाङा नोङो नोंनि लामाजों नों हान्थिबाय था हिंसाया फैगोन सुथुरा फैगोन गावनो लासैनो जेननानै गोमालांगोन नोंखौ रावबो बुथारनोबो हाया नोंखौ जेबो खालामनोबो हाया मानसिनाव सुथुरा जोबा आंनावबो सुथुरा जोबा आंजोंबो गोबां सुथुर थागोन बैजोंबो गोबां सुथुर थागोन सोरजोंबाबो गोबां सुथुर थागोन सोरबाया सोरनिबा मोजां न'खर संसार जानाय सोरबाया सोरनिबा धोन सम्पति आरजिनाय सोरबाया सोरनिबा माने मानसिनो मोनसेल' फिसा इसुल' नांगौ मानसिखौ गाज्रि मोननो मानसिखौ रायखोमानो मानसिखौ सोंखारिनो मानसिनो फिसाल' मोनसे इसु नांगौ नाथाय बिथांमोना मा मोनो गुबुनखौ रायखोमानानै गुबुनखौ रायलायनानै गुबुननि निन्दा होनानै बाथ्रा रायलायनानै बिथांमोना मा मोनो बिथांमोनासो गावसो मिन्थिसिगौ आरो गावसोरसो मिन्थिगौ बेनिखायनो आंथ' मिथिला दिनै नोंथांमोना मिलायबाय जोबोर मोजांनि बाथ्रा आं साबायखर बावगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना मिलायनानै थानायनि थाखाय
आरो जेन' बेफोरनि थासारिया जाया आरो नोंथांखौ जाय दानस'नो नागिरदों होनना बुंदों बिदि हाखाया खुनु प्रनि हाया गोरलै बाथ्रा नङा हिंसानि बाथ्रा जों माबा मोनसे बुंनो जानो हागौ नोंखौ मानसिखौ हिंसा जायो आं दहाय बुंखादों मानसिनाव हिंसाया जोबा आरो मानसिनि हिंसाखौ गिनो नाङा मानसिनि हिंसाखौ दा गि गोजौनि मानसिखौ गि गोजौआव जाय जोंखौ लिड खालामगासिनो दं बेखौ गि खिन्थु मानसिनि हिंसाखौ दा गि नों सैथोब्ला नोंनि मावनायफ्रा नोंनि लामा हान्थिनायफ्रा नोंनि खामानि मावनायफ्रा गासिबो जुदि माने सैथोथि दङब्ला गोथारथि दङब्ला नों जिउआव साक्सेस जागोन नोंखौ खुनु फानि रावबो एटेक खालामनो हाया बे मोनसे बिसासखौ नों गोरबोआव लानानै हान्थि बेखौ आंनिफ्राय आंनि मोन्दांथिखौ फोरमायनाय जाबाय थेंक इउ